बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया गावनि बिफानाव गोख्रों खामानि मावनायजों लोगोसे गोबां बिथिङावबो गोख्रों नोजोर होदों। मेंनाय गैया, जिरायनाय गैया हा आरो हाग्रा बिफाननि गोख्रों खामानि मावबाय थानायनि अनगायैबो सोलोंथाइ बिथिङाव गोख्रों नोजोर होदों एम रनजित बसुमतारिया। थिग बेफोरबायदिनो मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया 833 नं बैग्रिबारि गुदि फरायसालियाव हरखाब दावबायहैदों। फरायसायानो जोंनि हादोरनि इयुन आरो फरायसाफोरखौ बयबो जोथोन लाथारनांगौआ गुदि थाखोआवनो। गुदियाव जोथोन लायोब्ला जेरै दंफां फांसेया साबना हाबना जायो, थिग बेबायदिनो फरायसाफोरखौबो गुदि थाखोआवनो जोथोन लाथारनांगौनि गोनांथि दं। जुदि गुदियावनो नांगौ रोखोमै जोथोन लानो रोङा, अब्ला इयुनाव मोजां फिथाइ मोनहैनायाव गोब्राब जागोन। मानोना मोजां सोलोंथाइनि गेजेरजोंनो गावनि इयुन आरो हादोरखौ दैदेनलांनो हायो। बेखौ नोजोर बोनानैनो दिनै 14 नं सिरांदुवार बियाबनि हा आरो हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया गावनि बियाबनि सिङाव थानाय 833 नं बैग्रिबारि गुदि फरायसालियाव दावबायहैना फरायसा आरो फोरोंगिरिफोरजों दान्दिसे सावरायलायनायखौ बे समाव नुनो मोनदों।